Hello friends, welcome back to my channel Baidemia Abir. नैबे समाव आङो मदि नायनो फैदों लावपारायाव जोंनि खाथियावनो UPPLनि मोनसे बिराद गिदिर मिटिं जानो थांगासिनो दङ। बे मिटिंसालियावनो आङो दान्दिसे मिटिं खोनासंनो थाखाय थांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। मदि नायनो थांनोसै जोङो दा नै मनेश्वरजों आंजों। मनेश्वरा रेडि जाबाय बाइक सालायनो। नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। वाव! जोङो मदिखौ नायनो फैदों लावपारायाव। नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। थाबायलांगासिनो दङ जोङो नै गोबां मानसिफ्रानो थाबायबोगासिनो। नै मनेश्वराबो बिराद गरम ना बोथोरा? बिराद गरम। थेवब्लाबो थाबायगासिनो आरो मदि नायनो। नायथारगोन कि नायथारगोन ना दिनै? नायबाय नायनायालाय बहुद नायबाय नायबाय थेवब्लाबो नायबावगोन आरो दिनै एकदम खाथियाव नायथारसै दिनै ना? खाथियावनो थारसै आरो जोंनि खाथियावनो फैदो ना बेखायनो जों नायनोसै आरो। नोंथांमोनाबो नायलांबाय था आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। लावपारा मेन सकखौ जोङो मोनबाय। दा जोङो एसे जोङो साहा लोंनानै फ्रेश जानानै लानोसै। बिनिफ्राय जोङो मिटिंसालिसिम जोङो हान्थिलांनोसै। नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। वाह बिराद गरम। लावपारा मेन सकआव दे बनायदो आमा। दा जोङो साहा लोंनो जिरायबाय मनेश्वरजों आंजों। रावबो गैया जों सानैल' फैदों। सानैजोंनो जोंनिया दा बावैसो जोङो साहा लोंखांबाय। नै गंगा बर' ओरैबायदि गोजौ नायलाय एकदम माने थानोनो साजिया बांद्राय गोजौजों। जों दा थेवब्लाबो थाबायगासिनो मिटिंआव फैदों। जोङो थांगासिनो दङ मदिखौ नायनो दा। जोङो थांगासिनो दङ मोनथारसिगोन। नै कमल बर' आरो सन्जय बर' बिथांमोनाबो होथारदों थाबायनाया। वाह फै फै गंगा माथो बिराद मोजां साफा प्राइम मिनिस्टार मदि फैगोन होनदों नामा? औ मदिखौ एकदम खाथियाव थांनानै हेन्डसक लाहैसै ना? अरुणाचलसो जाना दं नामा जोंफोरनाव? होनाङाबा टेस्ट खालामदों खालामाखै? मैया खालामनो जायासैना? खालामनो होनदोंमोन खालामासै जों मैया। पारमिसन मोननाय नङा नोङो बिदिब्ला। होमबा दे मोनगोन। आं मोनगोन आं बिजि लादों ना। नंगौ जोङो थांगासिनो दङ सौफैबायानो। मेन गेटजों हाबालासिनो जोङो एसे साइडनि लामाजों जोङो हाबलांगासिनो दङ दा। जोबोद गरम ओरैबायदि लांदां फोथाराव बेसेबांबा गिदिर मिटिं खालामगासिनो दङ। सर्टकाट लामा नैबे मोनफैबायानो जोङो मिटिंसालिसिम। सन्जय एकदम मासिम बिथोरसिम ना? थौ थाबाय। सार्टिफिकेट गैयाबो थांगोन। अके थौ। नाय नोंथांमोना ओरैबायदि मानसि ओरैबायदि गारि बेसेबांबा फ्लेग नोंथांमोना नुबाय जानांगौ। नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगासिनो नोंथांमोननो एसे खाथिसिमाव थांनानै
हेलिकप्टारा नै मदिया सौफैबाय गंनै दङ हेलिकप्टारा ओरैबायदि मानसिनो बेयाव थाग्रा गासैबो हेलिकप्टार नायग्रा गोजा दा जोङो सिंसिम जोङो हाबलांगासिनो दङ नायलांबाय थानो नोंथांमोन सिङाव हाबगोनबा हाबसै ना सिङाव अके जोङो सिंसिम जोङो हाबलांसै दा जेन्स ओरैबायदि गिदिर मिटिंसालिया नायदो ओरैबायदि मानसि गासैबो माथो मा दा सुबिदा नामा सिंसिम जोङो दा हाबलांनो नागिरदों फै जेमान हायो जोङो हाबलांथारनि साइड दिबा ओरैबायदि खुला भारतीय जनता पार्टी यूपीपीएल यूपीपीएल पार्टी সকলক বিপুল ভোটত পরাজিত কৰিব শ্ৰী প্ৰমোদ বড়োজী যিনি Oh my god एसेबां मानसि लोब नायलांबाय था नोंथांमोना बेसेबां मानसि जादों आं देखायलांनो नाजागासिनो नोंथांमोननो हागोन ना हाला थांनो सेस्था खालामनि जोङो बिटिआरसिम थांनो थाखाय जोङो नैबे समाव एसे बिटिआरसिम जोङो हाबबोबाय मदिखौथ' नुखालानो दा जोङो ओंखारलांफिननोसै बिराद मानसि मदिखौथ' जोङो खाथियाव थांनानै नुखादिया गोजाननिफ्राय एसे जोङो नायहरबाय दा जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिननोसै स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो बाय बाय लोगोफोर नै मानसिफ्रा गासैबो ओंखारबोजोब्बाय